नों जोनोम जादों नोंनि थाखायसो। जिउ गोनां नोंबो सासे सुबुंसो गुबुनफोर बायदि, नाथाय गोरोन्थि मावफेराखै होनना रावबो रावखौबो देरगानाबो लानो हाया, बुंनोबो हाया। हान्थिनाय लामायावथ' नों एखमब्ला गालिनखागोन, खनसे नङा गोबां बारखौनो। नाथाय नों मानो नारभास जानो? नों आरो गोदानै जुरिफिन हान्थिफिननो गोसोखौ लोरबां दाखालाम। जों मोनफ्रोमबो दावहायावनो देरहानोसो जोनोम जाखादों, जेननो होननानै नङा। नों सोरनिबा मदद ला, नाथाय गासैखौबो नंजोबा। नों सोरनिबा मदद ला, नाथाय गासैखौबो नंजोबा। नोंनि नाजानाय, गुबुननि थुलुंगाजों सानसे जागोन नोंबो सनाबादि जोंफबनाय सासे सुबुं। जों मानो फोजोबस्रांना लानो? जोनोमखौ जाया जों गावखौ फोजोबस्रांना लानो। जोनोमखौ जायो जों दावहा नांनोसो। गोरोन्थिनि मायाजों नों गावखौनो फोजोबस्रांना लागोन। आरोबावसो नों बयनिख्रुइबो देरसिन गोरोन्थि मावनानै गालांबावनाय बे। मानोना गावखौ फोजोबस्रांना लाब्लानोदि नों गोरोन्थिनिफ्राय बारग'बाय बे माब्लाबाबो नङा। मानोना गावखौ फोजोबस्रांना लाब्लानोदि नों गोरोन्थिनिफ्राय बारग'बाय बे माब्लाबाबो नङा। मानोना नों देरसिन गोरोन्थिसो मावनानै गालांबावनाय बे। जों जोनोम जाया गुबुननि थाखाय, जों जोनोम जायो गावनि सिमांखौ जाफुंहोनोसो। सोरबाया सोरनिबा थाखाय गावखौ फोजोबस्रांना लानाया थारैनो गोबां गोरोन्थि। मानोना नों बेनि थाखाय जोनोम जानानै फैयाखै। बेनिखायनो नों जोनोम जादों नोंनि थाखायसो, गुबुन रावनिबो थाखाय नङा। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।